खुलुमबाय लोगोफोर आंनि बे बेसरि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय जाबाय उन्दै गेदेर आरो आं दिनै खाजि लगायनानै जानो नागिरदों बेखौनो आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै नोंथांमोनहा जोबजासे नायलांबानो जाबाय फारि फारि स्किप खालामाजासे भिडिअखौ आं बिदिबा हानोसै संख्रि बानलु गासिबो रेडि लाबोजोबखाबाय प्लेट गासिबो नै हाग्राखौबो लाबोखाबाय आं हाग्रोनोसै नोंथांमोनहा नायलांबाय था
लोगोफोर आंनि भिडिअखौ बावनो फोजोबनाय जानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो बेल बाटनखौ थुनानै हो जाहाथे आङो गोदान गोदान भिडिअ बानायनो हाथों नोंथांमोना अननाय आरो सापर्ट होनांगोन गोजोन्थों